नै बुरिया फुंनि मा आनबक्सिं खालामनो नागिरदों नायदे रायजोफोर माने मोनथाम बुस्थु अर्डार होग्रोबाय आरोखि नाय नै एसे थिखोना देखायदो मोनसे ओमफ्राय मोननै ओमफ्राय नै दा अबेनिफ्राय नायग्रोना दा नायलांसै ना रायजोफोर दे मोनसे खुलिदो मा हरदों ओमफ्राय खुलिनानै बहायनाबो देखायना हो फार्स्टआवनो खुलिबाय नै बुरिया मा इयो बग्रा दे पजिसनखौ बहाय माबोरै बयो गान्दु ओमफ्राय बे जिङाव ओरै दोनग्रा आरो मा होनो इदिखो नै नायदो रायजोफोर मोजां नुदों ना बेबि आइयाव उन्दुगोन आरोखि मिथिबायना ओमफ्राय बेयावनो बग्रा दे बेयो मा प्लास्टिक दे खुलि नोंथांमोननो नै दानो नायग्रोखाबाय आरो आनबक्सिं खालामबाय नोंथांमोना नायदो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामलांदे अननानै बयबो आरो शेयार खालामदो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो नै गांथाम कालारा बेलेग नामा मोननै ओमफ्राय मोनथाम ओमफ्राय अबाव बगोन बेखौ बना देखाय प्लास्टिक हासुलाबा खिलाबा माने प्लास्टिकआव थाबाय आरो बे प्लास्टिकसो दे रायजोफोर जि नङा बेयो माने डाइरेक्ट प्लास्टिक नंला आरो एसे मोजां कटननि जाहैबाय होमबानिया जोब्राव जिसि जाला बेयाव जि बलायनांगोन ना नाङा प्लास्टिकआव बलायनांगौ ना ओमफ्राय नै मोनसेखौ नायदो मा बियो फुरा रेडि बुरिया दे बेखौबो बहाय उन्दुग्रा नै बिदि आरोखि मुसारि बेबिया जोंना बैयाव थासिगोन ओरै मुसारि हारसिं फुथुथावबा आरोखि उन्दुलांबा दसे ओंखारनोबा मानोबा बेयाव दोनगोन ना हा नै मुस्रियाबो बिराद मोजां ख्राव नङा बिदि दोनहरजायो आरोखि खोबफिनदो नै बिदिबो खोबजायो माने ओरै दोनहरजायो हा जाबाय फिसाखौ बिहरग्रोबाय आरो ओमफ्राय फैनो लागा दंबावो फैथ'वाखै बियो मैया फैदों आरोखि खेबसेनो मोनथामबो ओमफ्राय नै रायजोफोर आङो लान्थियासो दै माने आं खामानिसो मावबाय दंमोन बेनिखायनो ओमफ्राय बेखौ भिडिअ खालामब्रबनोसो फैदों आरोखि आङो ओमफ्राय भिडिअखौ लाइक खालामलां आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो जा भिडिअ होनोनो मोनथाराखैमोन लं भिडिअ बेबायदि बोथोराबो माबायदि ना होमबा रायजोफोर गरम थानो सुखुवा मावनो दांनो सुखुवा भिडिअ खालामनो सुखुवा नोंसोरबो नायनो सुखुवा गरमजोंनो मा खालामनो मागोन ना होमबा बेनो आरो दिनैनि भिडिअआ ओमफ्राय जोंहा ओरैनोबाबो नेट प्रब्लेम आपल'ड होनो गोसो जाबाबो भिडिअखौनो होनो हाया गोजान बेलेग जायगायाव थांलायनांगौ ओमफ्राय औ दिनैनिफ्राय जोंना बिदि जानाय नंला आरोखि मानो होनबा जिअ' एयार फाइबार लागायसिगोन मैया बुकिं खालामदों दिनै सफैगोन दान्दा गोलावजों गायसिगोन आरोखि होमबानिया मा नायदो आपल'ड खालामनो टेनसन गैला न'आवनो फुल नेट नांसिगोन आरोखि बुरिया माबाफोर बुंबावनो हा नै जोंनिया बेनो आरोखि नै मुसारिमोन नैयाव दोनबाय सोरनोबा आरो नांगौ जादोंबा लिंकखौ हरगोन जोङो सोरनोबा नांगौबा बुंहरबानो जाबाय रायजोफोरा सोरबा मिथियाबो जानो हागौना बेखायनो लिंकखौ जों हरगोन आरो मोजां बेसादफोरा मोजां नालाय सोरनोबा नांगौबा कमेन्टफोर हर जोङो लिंक हरनो नाजागोन आरोखि फ्लिपकार्टनि सब कटन बरिया बारा फैसा थाङा रायजोफोर